हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिनना जाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव मागो दमासिनि खाना जानायानो जा मटर सावनायानो जा गासैखौबो माने दिन्थिलांनो नाजालांगोन थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै 시민이 오들래? 네, 형 친해. 담배 피까지 했더니야. 아마? 맛있달래? 아마 됐달래? 엔터? 마가니? 네, 엄마 담배야 돼. 엄마 담배야 돼. 담고야 길래? 엄마가 담고야 해. 왜 혼나? 왜 혼나? 시작해야. 달래. birat gedor mal ya nih be gedor nih masih birat gedor hok na kayak mon siang liya hah 2 mon wah nih ya गामियाव माने मागोनि बोथोरनि जि खाना जानाय धरपात जानाय बे धरपात जानायाव अमाया सारि बिनि ओंखारदों नैथिंबो मोनसे ओंखारदों नैया अमाया मासे इनो खामाया मोननै दोङो खामाया मोनो अ मासेयानोथ' अमाया खामाया मोनो आइले नैया याकु नमा रोंगोलै न' ओइ मला बे सिलाब जाखो दिनै Hah? Ya supan bae tuh na. Wah, prebatin oma tuh mana? Oma. Boria. Hai ba. Nih cium dengan nih ya, cium kemana bodoh seng. Nih cium bau sar nih ya, nih besok sih kan. Hei, gaul lo sana kilo sah? Kon. Gaul lo sana ki. Dah. Hei, biasa kan ke? Hah? Hah? Di sini apa lawan siapa? Lagi jenuh ya bicara. Bisa main lagi. Eh, permainan apa ini biar? Di sini biar dukunang dia, biar zaman orang nak kena. Mang selalu tadi mati kan? Naya cium tu enggak? Naya cium mesti bawa, naya apa ni? Naya cium oma. Pura sini kami biar oma jeng oma. रायजोफोर नोंथांमोना नुगासिनो दं मागो दाननि थिं गासिबो अमा आरो मिस्थिं अमा मुं लोंसोरो हा मावनानै दिनैया अमा बेदर गैयानो एसे बेलेग जायगायाव लाहांदो इसोरो नैया हेल' रायजोफोर अमा बेदरा माने सकआव बिराद ओंखारथारदों मागोनि माने जि माने खाना जाना धरपात जानाय बे धरपात जानायाव माने बिराद माने अमा बेदर सकआव अमाजों अमा दिन्थिगासिनो दं आं नै बिथिंबो नैया बिथिंबो दोङो आरो नै खावसेथिंबो दङ नैया बिथिंबो नै सारि फारि खिथिबाय थादों आरो बिथिं दोङो बिथिं बिराद गिदिर आरो बै खनाथिंबो दोङो नाया आइ खनाथिंबो दोङो सारिफिनि अमाजों अमा बिराद अमा माने बाजाराव दिनै माने गामियावनो बाजार जादों अमा बेदर खालि अमाजों अमा खाना जानाय नैया आरो लामा सिथाव दंबावसो इसोर बहुद बेसेसो मानखोलै ओइ 30 किल' 40 किल' फानबाय नै बिथांमोना नैया माने मागोनि जि माने धरपात जानाय बे धरपात जानाय माने गासैबो बर'फोरा माने बिराद माने खालि अमाजों अमा माने दिनैनि दिनाव बिराद अमा खदाय जाब्लाबो खिन्थु दिनैनि दिनाव बेलेग जायो दैया दखानिफ्राबो माने इथिं खाफा खानै ग्रुप नाङै अमाखौ दानदों माने सकखौनो माने एसे बेलेग नांदों आरो
सेंग्राफ्रा लटारि दायो दसे समनि उनाव लटारि खेला जागोन मागोनि ओइया लटारि बाथिदों नोंसोरो हा प्राइजखौ खिथिगोन सेंग्राफोरखौ खिथिदो सेंग्राफ्रा मागोनि साइकेला मिथिदो नैया साइकेलानिया सोरनि भागाव खाफालाव दङ मिथिया रावबो नैया नैबे मागो दाननि जि प्रत्येक बोसोराव अमा बेदर दाउआनो जा हांसोआनो जा माने सबखौबो माबानाय जायो फाथिनाय जायो खिन्थु एबार साइकेलबो होदों नैया ग्राइन्डार मेसिन नैया बेखौबो होदों बिथांमोना दाउदैबो दङ नैबे टिभिबो दं नै गाबबाय थानाय बक्सखौ मोनगोन सोरबा जुदि खाफाल गोनांफोरा दा दसे समनि उनाव खेला जाखांनायनि उनाव मोनगोन आरो अमाबो दङ न' बे मनायाव अमा आरो नाया गिदिरना नाया बेसेबां किल' हा नाया आरो दाउबो दंबावनो मिथिंबा हा सिङाव मु सिङाव मिथिबा दाउ दंबावनो ओइलै दाउ आथिं दाउला दाउ नैया बेखौबो ओइया लटारि बे मागो दिनावथ' बिराद माने मोजां जायो माने सेंग्राफोराथ' बरिया बिराद मोजाङैनो माने मागोखौ फालिगोनबो लोगोसे लटारि खेलाखौ फाथिगोन अमा बुथारनानै फानगासिनो दं खाना जानाय मागोनि ना बेदर नांलाया जाग्रा मुवा नांलाया नोंना न'आव दसेरेनि गावखौ महरखौ नुयोबोला फिसालाया बेदर दानबाय खाना जानायनि आथिं फुरा लाइट बोना लानानै रायजोफोर मागोनि धरबाद जानाय ओरैया मथ' गामिनि सावगोनिखौ गथ'फोरा बाबुमोना फुरा दाउ सावगासिनो आंनिया साखाया बबायलै नै रायजोफोर मारै बुखुबा नैथिं गोलावै बुना होबायलै बिराद बरियासो मस्ति खालामजागोन दा बिसोरो खारखामा दं बिथिं रायजोफोर दायो मागोनि दिन गासैबो मिथिखायो धरबाद जानाय दिन दिनै धरबाद जानाय समाव गासैबो माने बिराद बरिया रंजा खुसियैनो मोसा जागोन मानो होनना बुङोब्ला जोंनि जिथु मागो दाननि जि धरबाद जानाय आं साननिफ्राय अमा दाननायनिफ्राय अमा माने नोंथांमोननि सेराव अमा फाननायनिफ्राय बाजाराव खिथिनाय गासैबो खिथिबाय थादों जोंनिया दा बाबुमोना बरियासो सावराय थालायबाय नैया हैलै मागो दान ओइया हेलौ रायजोफोर नंगौ नङा हेलौ रायजोफोर ना जोंनिया गासैबो रायजोफोरखौबो जोङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ मागो दाननि रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसे नोंथांमोनाबो जाहाथे आलो गोजोनै माने बरियासे धरबाद जायो आरो लोगोसे नोंथांमोना जाहाथे बिराद मोजाङै रंजाहाङो आरो गासैबो जाहाथे मोजाङै थायो Babu orangnya ada, dia bisa bawa. Biar pesan ada, ini bisa rongsokan berau, makan berau. No? Magani, जों दायो भेलाघर सावनोसो मिया हराव खाना जाना फैखिथिबाय बाजार फैखिथिबाय दायो जोंनिया ओइया गिदिंबाय थादों जोंनिया जों दा गिदिंनानै माने सावसिबाय ओइया हरिबल हामजोब्बाय खारजोब्बाय बिसोरो दुगियाखै नोंसोरो दुगियासो ओइया
जोब्बायनोखा न' ओइया ओइया एसे दासो फैदो जोबनायाव फैदो बिसोरो जोबनायाव फैदो इसोर साबैथिं Ikhina rabu dukhiyaki deh. हा Ikhina rabu dukhiyaki. जोबजोब्बायनोखा नैया रायजोफोर नोंथांमोननि सेराव मागोनि बाजारानो जा मागोनि माने खाना जानायानो जा बा मागोनि मटर सावनायानो जा गासैखौ दिन्थिबाय लोगोसे दिनै आं नोंथांमोननि सेराव माने गासैखौबो गोसो गोरबोयैनो फिन खेबसेबाव माने मागो दाननि मागो दमासिनि गोसो गोरबोयै साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसे गासैबो जाहाथे आलो गोजोन सुख सान्थि थायो थ' बेखौ बुंना दिनै आं नोंथांमोननि सेराव नबजित बर' हेल' रायजोफोर बे ब्लगाव दिन्थिनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोब्बाय गोजोन्थों बाय बाय